everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। दिनैहायथ' मागोनि 1 तारिख ओमफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि साय देरसिनफोर जायफोर नायगासिनो दङ बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। ओमफ्राय आरो आंनि उन्दैसिनफोरनि थाखाय आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय आरोना बयनिसिमबो। माने जों दिनै मागोनि 1 तारिखबाबो सिखारनाया एसे लेट जाबाय आरोना। ओमफ्राय माने आं सानदोंमोन फुङाव दुगैनानै लोगो लोगो आइ बाबाखौ खुलुमग्रोगोन होननानै, ओमफ्राय गैया मालाय इमान बेला जाबाय, दायो टाइमा 9टायानो जाबाय आरोना। ओंखायनो मालाय फोसार फोसिर थांजोब्बाय आरोना मागोनि 1 तारिखनि बाथ्रा। ओमफ्राय बाबायाबो थांबाय सकआव, आइयाबो थांबाय ओमफ्राय दा हासबेन्डजों आंजोंल'सै आरोना न'आवहा। बिनिखायनो आङो हासबेन्डखौनो खुलुमनोसै आरो मागोनि 1 तारिखनि। जोंनाथ' दंखायो नियम, जोंनि बर' समाजाव नियम दंखायो मागोनि 1 तारिख, बैसागोनि 1 तारिखआव गावनि बिमा बिफा बा गावनि साय देरसिनखौ खुलुमनाय बे नियमाथ' जोंनाव दंखायो नङा होमबा। स' बिनि थाखायनो आङो दिनैहाय दायो मागोनि 1 तारिख नालाय आंनि हासबेन्डखौनो खुलुमनोसै। बिनिफ्राय आइ बाबामोना दा फैबाथाय बिसोरखौबो खुलुमनोसै। जिउ नोंखौ खुलुमनोसै आं, फैदाव नैथिंजा मागोनि 1 तारिखनि खुलुमजानो लाजिबावो नामा? ओमफ्राय गोबावबो जाथारबायना आं नोंखौ खुलुमिया। ang balik ko nito. लोगोफोर दायो बयखौबो गोथाव संना जाहोनसै आरोना, किन्तु निरामिससो आरोना। दा नै आङो गासिबो लाखाजोब्बाय, सायजोबनानै सुखाजोबनानै लाखाजोबनोसै आरोना। बिनि उनाव संबाय थानोसै। आङो गासिबो मैगंखौ लाखाजोब्बाय आरोना नै डाइनिं टेबोलावनो। सायजोबना लाग्रोनोसै आङो। बिथिं आरो आलु फिसा दङ नै, एकदम स्पेसियल एकदम टिक्लु टिक्लु आलुआ नै। बे आलुआ खावसे खावसे हाखावना एवना जाबा बिराद गोथाव जायो आरोना। मैगंफोरखौ सायखांजोब्बाय आरोना नै, आलु फिसाखौबो हाना लाबाय, बिथिं मटरखौबो जिरखांबाय, ओमफ्राय नै फान्थावखौबो हानानै लाबाय आरोना। गासिबो लेमनानै लाजोबग्रोखांबाय आङो। ओमफ्राय दा आङो दा संखांबा देखायगोन आरो नोंथांमोननो मोननायनि उनाव। दायो जोंहा सानजौफुनि ओंखाम ओंख्रि गासिबो मोनजोब्बाय आरोना। आङो नोंथांमोननो संनाय मानायफोरखौ देखायबाय थायासै, एकदम आथुर आथुर संबाय आङो। गासिबखौबो मोनखांजोब्बाय आरोना। आङो सोरबा मैगं लेमना होग्रा थाबावनायमोनबा संबावगौमोन आङो। ओमफ्राय थारुन संनो नागिरदोंमोन, थारुनखौबो संनाय जायासै। खुमब्रा भाजा एवनो नागिरदोंमोन, बेखौबो एवनाय जायासै आरोना। मानो होनबा मैगं सायनायावनो बिराद टाइम नांगौ आंनो। ओमफ्राय माने मैगं सायना होग्रा थानायमोनबा आरो संबावगौमोन आङो। ओमफ्राय दा नै आं बिथिंजा लाबोजोब्बाय आरोना गासिबखौबो। बेखिनिल' संबाय आङो। नोंथांमोननो देखायनोसै मा मा संखो आङो दिनैहाय। ओमफ्राय निरामिस गोजा आरोना, गासिबो निरामिस। जोंहा पुरा निरामिसानो सोलिगासिनो। ओमफ्रायो र' देखायनो आङो मा मा संखो। माने आं हारसिंनो गासिबखौबो संजोबनांगौ, गासिबखौबो मावजोबनांगौ नालाय, ओंखायनो माने मैगंफोर सायना होदेरग्रा थाबा साबसिन जायो आरोना। होमबाथाय आं माने सोरबा सायना होबाय थाबाथाय माने इसिङाव थाना पुरा संबाय थानो हायो आरोना। एवबाय थानो हायो, संबाय थानो हायो। किन्तु सायग्रायाबो आंनो, सुग्रायाबो आंनो, जिखुनुआनो गासिबो एभ्रिथिं आंनो नालाय। ओमफ्राय माने गोबाव जालांबाय थानानै ओमफ्राय बालायलाङो आरोना। ओंखामाबो मोनखाबाय लोगोफोर। ओमफ्राय
नै बिथिंजा जाहैबाय बेखौ आङो दालि जुल संदों आरोना निरामिस नालाय दालियाथ' थाखानांगौ दालि नङाबानो जाया होनबाबो जायो जोंहा माने जिकुनु ओंख्रि संबाबो माने दालिया थाखाथारो आरोना दालि संबाय आङो एकदम गथानो ओमफ्राय नै बिथिंजा बे जाहैबाय मुला खाजि बानायदों आरोना आङो ओमफ्राय मा होनो नै बिथिंजा बे जाहैबाय गाजर टमेट' मटर नै बिथिंजा दहाय आं सायदोंमोन ना नोंथांमोनाथ' नुखादोंआनो फान्थाव फ्राय बेयो नै बे जाहैबाय आलु फिसाजों ओमफ्राय मटर फ्राय एवदों बेखौबो ओमफ्राय बिथिंजा बाथोन दङ ओमफ्राय बेखिनियानो आरोना लोगोफोर आङो सोरबा सायना होग्रा थानायबा मैगं आरो संबावगौमोन होनना सानदोंमोन हारसिंनो मावजोबथारनांगौ नालाय ओमफ्राय मैगं सायबाय थानो बाबाय आरोना आङो ओमफ्राय बेखिनिखौनो दिनैहाय संबाय आङो बाबानो खुना होग्रोनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर दायो आं हासबेन्डखौ नेयैनो एकदमबारे मोनालायनोसै आरोना लोगोफोर ओंखामाथ' जोंहा सानजौफुनिया दहायनो मोन्दों ओमफ्राय मोननानै बाबायाबो जाबाय न'नि बयबो जाजोब्बाय आरोना ओमफ्राय जोङो हासबेन्डजों आंजोंल'सैमोन जानो खिन्थु आं दाबो हासबेन्डखौ नेनानै माने मोनासै आरोना मानो होनना बुङोब्ला आंनि हासबेन्डखौ माने बिबोनां मोना लिंना लांदों आरोना बाबु मोना पिकनिक जानो थांदों बिसोर मानासाव मागोनि 1 तारिखखाय दिनैहाय ओमफ्राय जोंहाथ' जेबो जाया निरामिससो होमबाबो माने बिबोनाङा लिंबाय नालाय ओमफ्राय थांबाय आरोना गारियाबो जोंहानि नालाय ओमफ्राय दा आङो नेगासिनोमोन आरो जमानो जानोसै गोथावनो निरामिसबाबो बोथिसे जमा जानोसै मागोनि 1 तारिखआव इदि सानदों ओरैनोथ' जमायानो जाखाबाय थायो थेवबाबो माने दिनैहायबो माने मिनि खुसि जमा जानोसै सानदोंमोन आरोना ओमफ्राय दा उपाय गैया अबेबा समाव बेबायदिनो जायो मोनबाय थास्लाबा आरोना दा सानजौफुनि ओंखाम जानायनि टाइमाथ' दहायनो बारग'लांबाय दायो 3ता जाबाय आरोना बेलासिनि ओमफ्राय बे बुंदों आरो आंखौ फन खालामनानै नों जाग्रोदो गुसु जागोन होननानै दा बिनिखायनो आङो जाग्रोनो नागिरबाय आरोना एसे मान जाना लानोसै आङो ओमफ्राय दा हासबेन्डा फैबाथाय बेजोंबो आरो जाफाबावगोन आरोना दा एसे जाना लानोसै आङो जानोसै आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय आरोना फिथा जागासिनो दिनैथ' आंना सानसे बेबायदिनो थांबाय आरोना न'आवनो थाबाय सानसे आं सानदोंमोन अबेबा बेरायहैगोन होननानै खिन्थु जेरावबो बेरायहैनाय जायासै आरोना ओमफ्राय न'आवनो थाबाय ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय जागोनहाय लोगोफोर माने नोंथांमोनाथ' मिथिखायोना जोंहा गुवाहाटीनि आगैखौथ' दाखालिबो नुदोंआनो पिकनिक जानो थांदोंमोन ना मानासाव बेयावबो नोंथांमोना नुदों ओमफ्राय मा होनो बे आगैया माने आंनो गिफ्ट हरदों आरोना मागोनि ओमफ्राय माने आं सानाखैमोन आरो बिदि गिफ्ट हरगोन होननानै माने हरनायाथ' हरो थेवबो माने बेबायदि गिफ्ट हरगोन होनना सानाखैमोन आरोना आङो बे माने नै मंगलसूत्रसो हरदों आरोना गिफ्टखौ नै सिख्ला मानसिना ओमफ्राय बोरै मंगलसूत्र हरखो इयो जेनेबा ओमफ्राय जियानो जा मोजां आरोना आं पसन्द जादों गिफ्टखौ ओमफ्राय गिफ्टथ' हरलायलायनो दरखार गैया मानो होनबा गिफ्ट हरबाबो हराबाबो अनलायलायनाय थाखायोआनो नङा होमबा आरो अननाया थाखायो गिफ्ट हरनाय हरि जे खोथा नङा ओमफ्राय जियानो जा थेंक इउ मैना नायगासिनो दंखायो बे दा आं मिथिखायो मानो होनना बुङोब्ला बे आंनि भिडिअ नायखायो नालाय स' गिफ्टथ' हरबाय ओमफ्राय आं नोंनो मा होनो भिडिअनि गेजेरजों बेखौनो हरबाय आङो ओमफ्राय माने मानोबो हरदों आरोना गिफ्ट मानोबो हरदों खिन्थु बिगुमैखौ बावबाय बियो
बिगुमैनो जेबो हरस्लाबासै मानो होनबा हौवासाफोरनिखौ बारा बायनो रोङाना कनफिउज जायो हिनजावसा गथ' बेबो उन्दैसो नालाय नोंथांमोनाथ' नुखादोंआनो बिराद अनथावथाव आरोना माबा मोनसे बिदिनो मागो बैसागोबाथाय जिखुनु माने बिदि फोरबोफोर सफैबाथाय गिफ्ट फिसा फिसा जिखुनु होयो आरोना बे बयनोबो न'आवबो होयो बिमा बिफा बिदा ओमफ्राय बिदिनो आंनोबो थेंक इउ मैना आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनगोन